दिनै आफेसनो बेरेंगो समस्थियाव होयो टाउन कमिटिनि माखासे प्राइमारिनिफ्राय बिपिएलनिफ्राय बिपिएफखौ फैफिनदोंसो बेनि जाबाय मा बुंसो दिनैथ' गोबां मोजांनि रादाब दिनै टाउन प्राइमारिनि सिङाव थानाय गुबुन गुबुन राजनीतिक दोलोनिफ्राय दिनै 52निबो बारा दिनै जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जयनिं जाफैदों आरो बेनि गेजेराव जोंहा भारतीय जनता पार्टीनि उदालगुरि जिल्लानि लेङाइ आफादगिरि आरो टाउन मिउनिसिपाल बर्डनि बारग' चेयारमेन बिक्रम बसुमतारी बिथांमोना जयनिं जादों आरो बेजों लोगोसे जोंहा बारग' दुलाराय बर' फरायसा खौसे आफादनि डेपुटि स्पिकार जा उदालगुरि डिस्ट्रिक्ट कमिटिनि जा हरेश्वर बसुमतारी बिथांमोना दिनै जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव जगदान जाफैदों आरो बिदिनो जोंहा उदालगुरि टाउन मिउनिसिपाल बर्डनि वार्ड कमिशनार सानै दिनै बिथांमोनाबो दिनै जगदान जादों आरो गोबां जोंहा इउपिपिएल आरो बिजेपिनि मददगिरि दैदेनगिरिफ्रा दिनै जगदान जादों आरो जों बिथांमोनखौ भैरबकुन्द ब्लक बिपिएफ राजखान्थि हान्जानि जानानै बरायनाय जादों। माबाफोर मोनसे सारमोना क्रेडिट मोननाय बायदि मोनदों नामा सरकार गैयाबाबो सरकार गैयैयावहाय दालाय एक्जिस्टिं सरकारखौ नागारनानै नोंथांमोनाव फैबाय थानायखौ माबाफोर मोनसे मोनदों नामा? बेथ' दिनै जोंनि उदालगुरि ओनसोलावल' नङा दिनै सारा जोंनि बिटिसि हालामावनो दिनै रायजो राजाफ्रा दिनै जोंनि बिपिएफ सरकारखौनो नागिरफिनदों हाग्रामा महिलारि सारखौनो चिफ हिसाबै नागिरफिनदों आरो जायनि थाखाय दिनै सानफ्रामबो दिनै गुबुन गुबुन राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि मददगिरिफ्रा जोंनि बिपिएफ राजखान्थि हान्जायाव दिनै जगदान जादों आरो बेनो फोरमान जे फैबाय थानाय 10 सेप्तेम्बराव जानो लागा जि बिसायख'थि बे बिसायख'थियाव दिनै रायजो राजाफ्रा दिनै भट होनोल' दिनै थागथियारि जाना दं जे बिपिएफ राजखान्थि हान्जाखौनो बिथांमोना नागिरफिनदों। देग्लाय जोंहा भैरबकुन्द समस्ति हिसाबै जोंहा गोबां मजबुत जाना दङ आरो दिनै जोंनि भैरबकुन्द समस्तिनि थाखाय जोंहा आसामनि बारग' मन्त्रि उदालगुरि जिल्लानि आफादगिरि रेहन दैमारि सारखौनो जों केन्डिडेट हिसाबै मोननो हाबाय आरो बे हिसाबै जोङो थांनाय 4 थारिख दिना बिथांखौ जोङो बरायदों आरो जोङो भैरबकुन्द ब्लक जानानै बिथांखौ जि केन्डिडेट फोसावबाय दिनै जों बिथांखौ केन्डिडेट जानाय होनायनि थाखाय जों गिबियावनो जोंहा बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि सारखौ जोङो हामग्लायनाय होदों आरो दिनै बिनि जि केन्डिडेट जों बेखौ भैरबकुन्द ब्लकनि जोङो 13टा प्राइमारि आरो जोंनि ब्लक कमिटिया गोजोन हामग्लायनायखौ जों बावहरदों।